बारा गोसा नाङाहायमा उदैयाल' अबेयाव ओंखारबाय बेफ्रावनो होमबालाय थाइसे दख'ना दंबावो होनबाय खिन्थानो रोङा मिनिलायदों गथ'आ Oke, nama sama adekku dah. Hai Nani, aku lupa baik. Sini hoलायगोन sini होदो मामा गोथां लाखिना दङ Mama dulu musalayal sini lain Nani Nani sini soलाय sini dulu सिगांनिखौ सुखानायखौलाय इसिं भितराव सं दा बयावसो होलायला थाइजौ गोरलैब्ला Đâu होआनो Sama dari sini ada Mana kiba-kiba tambah lagi नोंसिनि खुरिया दायो लांफाखाजोबो थाबाय आयदायानो Hamzah gosa जाबावगोन मिथिला बारा गोसा नाङाहायमा उदैयाल' सुखानानै लायदों होलाय मैया बायनाय आमाय नोंस्रालाय जाया जाबाय लाखिनांसिगोन जोंहा जाया मोनबानो जायो बायनायसो थाबलायो जिरायनो फैगानोहाय दानि ग्रोब जाबाय ने नोंसिनिया गोरानजों गोथाव संदो हायनामा मैथाबो दंखायो मैथा गोजाबो हायनामा नोंहा मोजां बानायदोब्रा होमबालाय गंसे नांबावगोन होमबालाय जासिगोन बेनो जामारा गुरना फैदो ओइलाय खेरा
बायनानै जोंहा थास'फोरखौ बायदोंसोमोन स्ट्रेयाव दाख्लैबो खननै जाबाय बायनाया मैया माबा ओना बि फानफैखादोंमोन एसे बुरजायै बेखौ बायना लाबोदों दा फानै लाबोदों बे फानसे हरनोसै जोंहासो लोगो जायाखै मानो जि मादों दाख्लै जोंखौ ओंखाम जाहोलायबाय बयबा जिनिसफोरखौ बाहायबाय आंनो होफैदों दंमोन जायो ओंखामखौनो माथो सोर जानो जायानो मानो जाया होनखोथाय मोजाङानोबा मोननै खालाजों जानायखायसो फादुदों मोनजाखौ बस माइ गायखेरबावदों जेनेबा खौलि गोजा गोजा गायाखै माथो दासो फैदोंनो खोथिनानो नङा होननानै न'आवबा मोजां लगायखानांगौ साबोन सुवाबा जानाय नङा अखा थाम हाना होबायबा रोजा रोजा अखा हानानै थांनाय जायगायाव जायाखिसै लेब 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 सानफ्रामबायदि सिरिदोंबा सारबाय खुगा दामनो होनायखाय जि आराम मोनो जिगोनिथ' आरो माने थ' फिसाखौ जोंखौ फोरोंनायफ्राव थोन बार नांनो मोना मानो मोना जों जानायखौ सुफैनाङा नोङो